Hello लोगोफोर, welcome to my YouTube channel. दिनै आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों E major scale आरो स्केलजों लोगोसे E major chord. E major स्केलावहाय मबे नट्स गोग्लैयो आरो नैबे गोसोम नट्सआ मोनबेसे गोग्लैयो बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो E major स्केलनि कर्डखौ माबोरै हमो आं बेखौबो दिन्थिगोन. स्केलजों लोगोसे कर्ड दायो आं नोंथांमोन दिन्थिगोन E स्केलनि नट्सखौ मबेया नट्स गोग्लैयो आरो मोनबेसे गोसोम गोग्लैयो बेखौ दिन्थिगोन आं. सोरबाफोर सोलोंनो गोसो जायोब्ला सोलोंदो. जों E स्केल बुङोब्ला E स्केलावहाय मोनब्रै गोसोम गोग्लैयो. मोनब्रै गोसोम. बे गोसोम मोननैनि गाहायाव बेखौ E बुङो. गोसोम मोननैनि गाहायाव E. थिग बिदिनो नैबे गोसोम मोननैनि गाहायाव बेबो E. बे E निफ्राय सुरु जायोब्ला बे E आवनो जोबगोन. जेरै सा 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 नि गा पा मा गा रे सा. जेरै सा सा रे गा मा पा धा नि सा सा. बे सानिफ्राय स्टार्टिं जादों, सुरु जादों. बे सायावनो जोबगोन. सा नि गा पा मा गा रे सा. ओरैबो सानिफ्राय रिटार्न फैयोब्ला बे सायावनो जोबफैफिनगोन. सा नि गा पा मा गा रे सा सा रे गा मा पा धा नि सा. अब्ला बेयाव नट्सआ नैबे E जाबाय. E आरो नैबे गोसोम जाहैबाय F शार्प. बेखौ बुङो F शार्प. E F शार्प A फ्लैट A B C शार्प E फ्लैट E. नैबेखौ बुंगोन नैबे E जाबाय नर्मेल E. बिनि गोजौनिया E फ्लैट. बेखौ E फ्लैट बुंगोन आरो नैबेखौ C शार्प बुंगोन. नैबे C निफ्राय गोजौआव थांनाय C शार्प. ओरैनिफ्राय फैयोब्ला बेखौ शार्प बुंगोन. सरि, ओरैनिफ्राय रिटार्न फैनायावहाय जुदि गोसोम नाङोब्ला बेखौहाय फ्लैट बुंगोन. जेरै बे E फ्लैट बेखौ बुंगोन आरो बेखौ बुंगोन D फ्लैट. जुदि ओरैनिफ्राय थाङोब्ला बे गोसोआव नांलाङोब्ला बेखौ मा बुंगोन? C शार्प बुंगोन आरो बेखौहाय D शार्प बुंगोन. ओरैनिफ्राय थांनायाव नांलाङोब्ला बेखौ शार्प बुंगोन. जुदि ओरैनिफ्राय फैनायाव जुदि नांबोदोंब्ला बेखौ फ्लैट बुंगोन. जेरै E फ्लैट D फ्लैट B A फ्लैट G शार्प. गोसोम मोनब्रै बेयावहाय नांगोन. नैबे मोनथामनि मोनसे नागारनानै बे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बे मोनब्रै गोसोमा नांगोन. E F शार्प A फ्लैट A B C शार्प E फ्लैट. बे नट्स. बे 7टा नट्सजों मोनसे स्केल जायो. बेयाव बिनि कपिया बेनो. बेयावहाय दस्रा गैबावलिया. बे 7टा 1 2 3 4 5 6 7 बे 7टा नट्सजों मोनसे स्केल जायो. बेयाव जेसेबां दङ बे मोनसे A निफ्राय लानानै C निफ्राय लानानै B सिम दङ. जेरै C D E F G A B C. A निफ्राय लानानै B सिमल'. बेनिफ्राय गैबावलिया नट्स बेनो. बिदिनो गासैबो स्केलावहाय बे स्केलनि मोनफा मोनफा नट्सखौ सिनायनांगोन होनब्लासो दामनो थाखाय इजि जायो. जेरै बे E जाबाय. बिदिनो जुदि दस्रायाव थाङोब्ला बे D आवहाय F शार्प नांदों, C शार्प नांदों. D आवहाय मोननैल' गोसोम नांगोन.
F sharp गोसोम नांदों C sharp गोसोम नांदों इयावहाय नांदोंहाय इयाव मोनब्रै नांदों गोसोम E F sharp A flat C sharp E flat दायो chordनि position बे chord बुङोब्ला मोनथाम नोट्सजों मोनसे chord जायो E स्केलनि chordब्ला बियो E A flat B जागोन जों chordबो सोलोंनो गोनां मानोना chord जों रोङोब्ला मेथाइ खननायफोरावहाय स्टेजआवहाय जों जुदि नों मिउजिक दामब्लाबो ओरै chord हमनानै होनो हायो जाहाथे मेथाइ खननायाव मोजां खोनायो बिदिनो आं नोंसोरनो एग्जाम्पल होनो सानदों चाहे तुम कुछ ना कहो मैंने सुन लिया कैसा थी प्यार का मैंने सुन लिया पहला नशा पहला कुमार नया प्यार है नई ला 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 ले ले ला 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 बिदिनो मेथाइ खननानै chord बुनानै होनो हायो रोङोब्ला नोंथांमोना बे E स्केलनि नोट्सखौ मिथिबाय नोंथांमोना बिदिनो आरोबाव बिदिनो गोबां स्केल दंबावो बेफोरखौ नोंथांमोना जुदि कनफ्यूज जादोंब्ला सोंहरनो हागोन बबे नोट्स गोग्लैयो बबे गोसोम नोट्सआ मोनसे मा गोग्लैयो बेखौ रोङाब्ला सोंहरनो हागोन नोंथांमोना अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम